खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिखां ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि गासै दफा मावफुंनायनि सायाव रिभिउ मेल जुथुमदों। जों मिथिगौदि बिटिआर गोजोन गोरोबथाया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोन। थिग बेबादिनो माखासे दफाफ्रा मावफुंजादों आरो माखासे दफाफ्रा मावफुंजायाखै। एबसुआ भारत सरकारनि मावख'गिरिफोरजों गोदान दिल्लीयाव बिटिआर गोरोबथानि गासै दफा मावफुंनायनि सायाव रिभिउ मेल जुथुमदों। गोदान दिल्लीयाव भारतनि नखर बिफाननि नेहाथारिनि आफादगिरि महरै मेल सावरायनायाव बिटिआर गोरोबथानि गासै दफा मावफुंनायनि सायाव रिभिउ मेल जुथुमदों आरो बे नर्थ ब्लकनि जथुमा खथायाव रिभिउ मेल खुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाहागो लायो आरो बे रिभिउ मेल खुंनायाव आसाम सरकारनि गाहाय नेहाथारि बिटिसिनि प्रिन्सिपाल नेहाथारि आरो गुबुन गुबुन अफिसारफ्राबो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बाहागो लायो। बिटिआर एकर्डनि दफा बायदियै माखासे मावनांगौ हाबाफारिफ्रा मावफुंजाबाय आरो बिटिआर एकर्डनि दफा बायदियै माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय बे रिभिउ मेलखौ खुंनाय जादों। बे रिभिउ मेल खुंनायाव बिटिआर एकर्डनि दफा बायदियै गामि सोसननाय, बिटिआरनि सिमा बारायनाय, गं 60 बिया बांहोनांगौ बायदिनि बाथ्राखौ लानानै सावरायनाय जादों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि आरो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीखौ बाहागो लानायखौ नुनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि नखर बिफाननि सेक्रेटारि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव जोङो जथायै भारत सरकार, आसाम सरकार आरो लोगोसेनो बिटिआर काउन्सिल गासिबो जों जयै जिरायो आरो बेयाव आसामनि चिफ सेक्रेटारि आरो टीम, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो टीम गासिबो दंजोबमोन। दा बेखायनो बे सावरायनायाव जथेस्थ' ओंथि गोनां जादों। 45 मिनिटनि टाइम होखानाय दङमोन बर' एकर्डनि सायाव, नाथाय 2 घन्टा सावरायदों आरो बे सावरायनायाव गुबैयै बिटिआरनि सिमा बारायनाय, गामि सोसननाय, सनितपुर, बिश्वनाथ, बिटिआरनि खोलाहा थानाय गामि इनक्लुजननि बाथ्रा आरो बे इनक्लुजननि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनांगौ बे बाथ्राखौ सावरायनाय जादों। बर' कसारि काउन्सिल गामि नटिफिकेसन खालामनांगौ, एसटि हिलनि मर्यादा कार्बि आंलंनि बर' कसारिनो होनांगौ आरो लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेसन खालामनाय। बेजों लोगोसे जोंहा जि आर्टिकल 280 डाइरेक्ट फाइनेन्स 125 एमेन्डमेन्ट जोंनि बिटिसि बा बिटिआर काउन्सिलखौ मोर आपग्रेडेसन, मोर अट'नमि, मोर क्षमता खालामनायनि जि बेयाव क्ल'ज दङ, बेखौ फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव, डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव टेबोल खालामनानै पास खालामनानै बे एमेन्डमेन्टखौ मावफुंनायनि गेजेरजों बिटिआरनि देरसिन जि क्ल'ज दङमोन बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दाबि दैखांनाय बायदि बिथांमोना मावनायनि थाखाय दिनै थांखि लादों आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' गोजोनथाव आरो फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथिदों। खारन गोदान हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथाङा जथेस्थ' गावनो टेलिफन खालामनानै गोबां बाथ्राफोरखौ गोबां लेभेलाव बेयो डनार मन्त्रालयाव माखासे बाथ्राखौ डिसकास खालामदों। जेरै जोंहा बड'फानि मुङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ बाक्सायाव, उदालगुरियाव एनआइटि जानांगौ, सेन्टार अफ एक्सेलेन्स दतमायाव क'क्राझाराव जानांगौ आरो बेजों लोगोसे एनडिबिनि जि एक्स ग्रेसिया मोननांगौ मार्टियार परियालनो, बे बिथिंखौ जिहेतु बियो लेहेमिया जादों आरो होबावनांगौ दङ, रिहेबिलिटेसन पेकेज होनांगौ दङ, केस उइथड्र खालामनायनि बेलायाव स्पिड आप खालामनो जों खावलायदों, सामन आरो जि वारेन्ट बेखौ बन्द खालामनांगौ, एनआइनि केस ट्रायल जाबाय थादों बेखौ बन्द खालामनांगौ आरो इनफ्रास्ट्राक्चारेल जिखिनि डेभेलपमेन्ट दङमोन बे माखासे बिथिंखौ गोख्रैनो मावफुंनांगौ जोङो बेयाव दाबि दैखांदों। मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों डिसेम्बर दाननि गेजेराव गोबां माखासे दफाया फिथाइ थायगोन आरो जों आसाबादि आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' फ्रुइटफुल होननानै जोङो फोरमायदों आरो भारत सरकारखौ जों दाबि खालामदों, आसाम सरकारखौ दाबि खालामदों पलिटिकेल आरो अफिसियेल लेभेलाव गासैबो खामानिखौ गोख्रोङै आरो स्पिडि मावोब्ला निस्सय बे एकर्डनि दफाया सम मथे मावफुंजागोन। गोजोन्थों। गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ। नोंगौ, बेरगावनि हमिय'पेथिक डक्टर भुबनेश्वर बर्मननि बाख्नायजाथाव हाबाफारि। गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगावनि डक्टर भुबनेश्वर बर्मनआ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो सावस्रिनि बिथिङाव हमिय'पेथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोनानै गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा